गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बिटिआर सरकारनि आइजो गोहोखौ बांहोनो थाखाय बिटिआर सरकारा बिटिआरनि आइजोफोरनि जिउआव समाजारि रांखान्थियारि उदांस्रि बांहोनायनि थांखिजों 9685 आइजो दैदेननाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिटिआर सरकारनि गाहाय मिशन माइनाव सोरां बिथांखिनि सिङाव 75,000 रांनि गिबि किस्ति 25,000 रांखौ 96,850 मुलाम्फागिरिफोरनो राननानै होनाय जाबाय होननानै प्रमद बर' बिथाङा मिथिहोदों। साफ्रोमबो बर' आइजोफोरा दख'ना गाननांगौनि जांख्रिखांदों। न' हाबनानै बर' बिहामजोफोरखौ दख'ना गानथारनो खावलायदों। बे जांख्रिखांनाया जादों लखिमपुर जिल्लानि टिपुकियाल गामियाव। बे गामियाव मिसिं आरो असमिया हारिनि गासै 14 गुबुन हारिनि आइजोफोरा हाबा जाफैदों। नाथाय हाबानि उनाव बिसोर आइजोफोरा दख'नाखौ नेवसिगारदों। न' हाबनानै बर' आइजोफोरा दख'ना गाननो सांग्रांथि होनायाव गुबुन हारिनि हाबा जाफैनाय आइजोफोरजों नारा-नाथा जादों। बबेखानि बर' आइजोफोरनि सायाव गाज्रि आखु दिन्थिदों गुबुन हारिनि आइजोफोरा। जों मिथिगौ थांनाय 31 मार्चखालि बर' हारिनि मोन 13 मुवा बेसादफोरा जि.आइ. टेग मोननो हादोंमोन। बेनि गेजेराव दख'नायाबो जि.आइ. टेगआव जायगा मोननो हाबाय। नाथाय बेखौ गोबां बर' आइजोफोरा नेवसिगारनायखौबो नुनो मोन्दों। बि.पि.एफ लाइमोन गांखंनि नेहाथारि थामहिनबा कास्टम बसुमतारिया इउ.पि.पि.एल दोलोनि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंदों। बि.पि.एफ दोलोआ सेंग्रा सिख्लाखौ लानानै आबादारि, फोरोंगिरि, भेन्सार स्कुल, मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुप, गुबुन गुबुन हारि माहारि आरो कन्ट्रेक्टर आरो बिजनेसमेनफोरखौ लानानै एजेन्डा दङ। नाथाय इउ.पि.पि.एल दोलोआ जेबो एजेन्डा गैया। थांनाय 4 बोसोराव इउ.पि.पि.एल दोलोआ जेबो खामानि मावनो हायाखै। पि.एम.ए.वाइ. न'नि मुङाव इउ.पि.पि.एल दोलोआ गोबां कारापसन खालामदों। जों उन्दुनाय बिसनानि सिङाव टसक आरो लेब थायो। नाथाय इउ.पि.पि.एलनि भि.सि.डि.सि. नि चेयारमेन उन्दुनाय बिसनायाव टसक लेब थाया, फैसानि बान्डोलसो थायो। भि.सि.डि.सि. नि चेयारमेनानो गोबां कारापसन खालामोब्ला बेनि गोबां लिडारफोरा बेसेबां कारापसन खालामगासिनो? बेनिखायनो इउ.पि.पि.एल दोलोआ गोरिब गुन्द्रानि हेंथा, लाइमोनफोरनि हेंथा होननानै बैफोर गोख्रों अजदखौ कास्टम बसुमतारिया होदों। 2024 मायथाइनि 23 एप्रिलखालि अखाफोरखौ गलाब गाब एबा पिंक कालाराव नुनो मोनगोन होननानै बिगियानगिरिफोरा फोरमायदों। गासै भारत हादरावनो नुनो मोनगोन बे गलाब गाबनि अखाफोरखौ। फैगौ 23 एप्रिल मंगलबारखालि मोनाबिलिनि 7:49 बे पिंक एबा गलाब गाबनि अखाफोरखौ नुनो मोनगोन होननानै बिगियानगिरिफोरा मिथिहोदों। हा सेलायनानै सासे सुबुङा गावनि असे बिमायखौनो बुथारबाय। बे जाथाया जादों आसाम सोनाब बंग सिमा ओनसोलनि पुब फुलिमारि गामियाव। हा सेलायनायनि जाउनाव हाफिजुर रहमान मुंनि सुबुङा 70 बोसोर बैसोनि गावनि असे बिमाय बक्तार हुसेनखौ बाथामजों खर'आव बुनानै जिउ फोजोबदों होननानै गामिनि रायजोफोरा फोरमायदों। बुथारग्रा हाफिजुर रहमाना खारखोमानानै दं होननानै गामिनि रायजोफोरा मिथिहोबावदों। रायजोनि बेखार लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां फोसावदों गिबि मन्थ्रि ड. हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। रायजोआव आरोबाव 50,000 गोदान साख्रि फोसावदों। बेजों लोगोसेनो अरुण'दय बिथांखि मुलाम्फागिरिफोरनि थाखायबो गिबि मन्थ्रि बिथाङा मोजां खौरां फोसावदों। मख'नो गोनांदि दिग्बै बिधान सभा बियाबनि बालिजानाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया डिब्रुगड़ लक सभा बियाब बिजेपि दोलोनि बिजाथि सर्बानन्द सन'वालनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लायो आरो बे फोसावदिं मेलनि गेजेरजोंनो गिबि मन्थ्रि बिथाङा रायजोनि बेखार लाइमोनफोरनो साख्रिनि थिसनथाइ होनो गोदानै 50,000 साख्रिनि मासि फोसावदों। बेजों लोगोसेनो साफ्रोमबो रेशन कार्ड गोनां बिजाथिफोरनो अरुण'दय आस'निखौ होगोन। लोगोसे रेशन कार्ड गोनां नखरनि सासे गाहायनो बीमा एबा इन्सुरेन्स खालामना होनो थाखायबो गिबि मन्थ्रिया खोथा होदों। बारग' एम.एल.ए. इमानुवेल मोसाहारिया बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मखौ लानानै माखासे बाथ्रा बुंदों। मोनसे समाव गिबि मन्थ्रिया बि.पि.एफ आरो इउ.पि.पि.एल दोलोखौ खौसे जानो थिनदोंमोन। बै समाव चन्दन ब्रह्म बिथाङा गावनो अजद होनानै गोरोबलायाखैमोन। दा जुदि गावनो इउ.पि.पि.एल दोलोआव थाङो अब्ला बिखौ गादि लुबैसुला होननानै बुंगोन होननानै इमानुवेल मोसाहारिया बुंदों। जायफोर आइजोफोरा लाखपति बायदेव आस'निखौ एप्लाइ खालामदोंमोन बैसोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा
बे आस'ननि रांखौ माब्ला मोनगोन बेखौ फोसावनानै होदों। लक सभा बिसायख'थिनि उनाव बे आस'ननि रांखौ मोनगोन एबा 15 आगस्तनि गेजेराव बेंक एकाउन्टआव 10,000 राङा हाबगोन होननानै गिबि मन्थ्रिया मिथिहोदों। ब्रह्मपुत्र दैमायाव सासे लाइमोना हरखाबै बाज्रुमनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटि नोगोरमानि साखाथियाव थानाय सरायघाट दालांनिफ्राय ब्रह्मपुत्र दैमायाव बाज्रुमनानै लाइमोना गावखौनो फोजोबनानै लादों। बे जाथायखौ रैखाथि बिफाना खौरां मोननायनि उनाव गोथै देहाखौ नावजों नागिरनानै मोनो, नाथाय लाइमोननि सिनायथि आरो मा जाहोननि थाखाय बेबादि जिउ फोजोबना लाखो बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।